रुप'हि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बे समाव साबायखर जासिदों। बिथांमोना मिरु आरो जिल्लानि बिथोन बायदियै गोलोम बोथोरनि जि फोरोंथाय बादा बेजों लोब्बा लाखिनानै दिनै मिथिंगायारि खैफोद जेरैहाय जोंहा दैबाना, सारअन्थाइ गावनाय, बांग्रिं, अर खामनाय बायदि बिथिंखौ लानानै जोंनि जि जिउफोराव जाफ्लेबाय थानाय जोंनि बा डे टु डे लाइफआव जाफ्लेबाय थानाय गासै बिथिंफोरखौ लानानै दिनै फायार एन्ड इमार्जेन्सि सार्भिसजों लोब्बा लाखिनानै दिनै बे एवारनेस बा मक ड्रिल हाबाफारि लादों। दा बेवहाय जोबोद गोग्गाथाव जादों जोंनि फरायसाफोरखौ आरो जोंनि इयुन जोलैखौ बेनि गेजेरजों जाहाथे गाव गावनि जिउआव सांग्रां जानायजों लोगोसे जोंनि साखाथिनि सुबुंफोरखौबो गाव बासायनायजों लोगोसे गाव रैखा मोननायजों लोगोसे गाव गावनि साखाथिनि गाव गावनि बाय बाहागि गावनि साखाथिनि सुबुंफोरखौबो बेनिफ्राय माबोरै रैखा मोनहोनो हायो बेनि बागै मोजाङै जोंनिफ्राय बे फायार एन्ड इमार्जेन्सि सार्भिसनिफ्राय बेखौ फोरोंथाय होफैदों बा बेवहाय मक ड्रिल बानायफैदों। बेवहाय जोबोर जोंनि फरायसाफोरनि थाखाय बे हाबाफारिया गोनांथार आरो बे मोजां जादों, मोजां हाबाफारि जादों। बेखायनो बे मावबादाया सानबेसेनि हाबाफारि? दा बेवहाय दख'रा आफादा रुप'हि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 3 जुलाइनिफ्राय जागायनानै 17 जुलाइसिम बिसोरो लादों। दा बेवहाय दिनैनि जि मक ड्रिल हाबाफारि बेयो सानसेनि थाखाय जाबाय आरो बिनि बादैबो जिल्लाया बिथोन हरनाय बायदि जोंहा बेनि गेजेरजोंनो कचिं क्लासनि गेजेरजों जोंहा खन्थाइ लिरनाय, जोंनि मोसाग्राफोरा मोसानाय आरो जायफ्रानोखि बेनि गेजेरजों जों एबार मोनसे एक्सट्रा अर्डिनारि कचिं क्लास खालामनायनि बा फोरोंथाय बादा होनायनि मोनसे थांखि लानायजों दिनै बे हाबाफारिखौ बिथांमोना सानसेनि थाखाय लादों आरो बेबायदिनो जालांबाय थागोन। जोंहा बेबायदि जिल्लाया थांखि लाखानाय दङ बा जिल्लाया बिथोन हरखादों। दा बेबायदिनो बे कचिं क्लासनि गेजेरजोंनो बांसिन जोंनि साइन्स एन्ड टेक्न'लजिनिफ्राय लानानै आरो दिनै AIनि जुगाव बेबायदि माबाखौबो बे गोलोम बोथोरनि जि फोरोंथाय बादा बेजोंनो होलांगोन। दा बेवहाय बिथांमोना दिनै मक ड्रिलखौ दिनै बानायबाय आरो आं स्पेसियेलि साबायखर जासिदों बे हाबाफारिनि थाखाय। जाबाय। जिहेतु अर खोमोरग्रा बिफाननिफ्राय दिनै रुप'हि स्कुलाव माखासे फरायसुला फरायसुलिफोरखौ अर खोमोरनाय आरो दै सानस्रिनाय बिदिनो बायदि बायदि LPG बाहायनाय बेफोरखौ फोरोंनायखौ नुनो मोनदों। नाथाय बिसोर सांग्रांथि जागोन होननानै सानो नामा? दा बेनि गेजेरजों जोंनि दिनै जोङो नायोबा टटेल मोनसे ओनसोलखौ नायोबा जों गासै बिथिंखौ नायोबा दिनै गेस गैयि न'खर जोंनि बर' हारियाव बा जोंनि बे ओनसोलाव रावहाबो गैला आरोखि। दा बेवहाय गेसा जे मालाबा अर जोङा बेखौ सोर गेरेन्टि लानो हायो? गेसा जे जोंनियाव माबा मोनसे लिक जानानै बेबायदि जाया बेखौ जों रावबो गेरेन्टि लानो हाया। बियो जोंनि जिबनाव जोंनि जिउआव गोनांथार मोनसे आयदा होननानै आं सानो। मानोना बेबायदि जायोब्ला जों दिनैनो जायनि सिगां जुदि साबधान जानो हायोबा बिनिफ्राय जोङो माबोरै बेखौ खोमोरनो हायो, बेनिफ्राय जों बोरै रैखा मोननो हायो, दिनै बेखौ जोंनि फरायसाफ्रा रोंना थांनाया ओरैबायदि मोनसे गोनांथार बा बेखौ रोंनाया जोंनि थाखाय मोजां, जोंनि फरायसाफोरनि थाखाय जोंनि इयुन जोलैनि थाखाय बे जोबोर बाख्नायथाव आरोखि रोंना थानाया। रुप'हि आबसु আমার আঞ্চলিকৰ আমন্ত্ৰণক্ৰমে আমি রূপহী হাই সেকেন্ডারি ৰাইজে এৱাৰনেছ কাম মক ড্ৰিল প্ৰগ্ৰেম কৰিলোঁ তেওঁলোকৰ আমন্ত্ৰণ মৰ্মে। বাকী আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ সংখ্যা আজি অলপ কমেই পালোঁ, দৰ্শক অৱশ্যে পালোঁ ঠিকে। কেনেদৰে প্ৰশিক্ষণ দিছে এইবিলাক? প্ৰশিক্ষণ এইটো আমাৰ ডিৰেক্টৰ ছাৰৰ এটা অৰ্ডাৰ আছে, অফিচৰে এটা অৰ্ডাৰ। আমি প্ৰত্যেক স্কুলত, প্ৰত্যেক হোটেলত, প্ৰত্যেক মেডিকেলত আমি প্ৰতি বছৰে এৱাৰনেছ প্ৰগ্ৰেম আমি কৰিবই লাগে। কি কি বিষয়ৰ ওপৰত কৰা হৈছে? আমি জুইৰ বিষয়ত কৰোঁ, ফ্লাডৰ বিষয়ত কৰোঁ, প্ৰাকৃতিক দুৰ্যোগ, তাৰপিছতে এইটো আমাৰ আকস্মিক আকস্মিক এক্সিডেণ্ট, দুৰ্ঘটনা যিকোনো আমি বিশেষ কৰি আমাৰ প্ৰাধান্য থাকে জুই, বানপানী, তাৰপিছতে আমাৰ এইটো প্ৰাকৃতিক দুৰ্যোগ। মেইনলি আমি ইয়াৰ ওপৰতে আমি প্ৰিপেয়াৰনেছ প্ৰগ্ৰামটো কৰোঁ। আমি মাহে মাহে আমাৰ 12 মাহে চলিয়ে থাকে এইটো। আমি প্ৰত্যেক স্কুল, কলেজ, মেডিকেল, আমাৰ যিবিলাক হোটেল, ডাঙৰ ডাঙৰ আমাৰ যি আছে আমাৰ বিজনেছ কমপ্লেক্স, মাৰ্কেট, এইবিলাকত আমি কৰি থাকোঁ।
ৰাইজক কি মেছেজ কৰিব কি আহ্বান জনাব এইটো আমি একচুৱেলি আমি ৰাইজক আমি সজাগতা মানে কৰাৰ উদ্দেশ্যে আমি এইবিলাক কৰোঁ কাৰণ সচৰাচৰ দেখা যায় আজিকালি মেক্সিমাম ফায়াৰ হৈছে আমাৰ LPGৰ ফায়াৰ আৰু কাৰেণ্ট ফায়াৰ এই বিষয়ে আমি ৰাইজক সজাগতা কৰোঁ আৰু LPGৰ বিষয়ে মানুহে বুজি নাপায় তেওঁলোকে তাৰমানে ভেলিডিটি নোহোৱা চিলিণ্ডাৰ লৈ আহে এই বিষয়ে মানুহক আমি সজাগতা কৰি আছোঁ এই এৱাৰনেছ প্ৰগ্ৰামৰ থ্ৰু হেৰি কৰোঁ তাৰমানে ইয়াতে আমাৰ লাইফ জেকেট আৰু লাইফ বয় মানে কেনেকৈ আমি ব্যৱহাৰ কৰোঁ আৰু পানীত পৰা মানুহক আমি লাইফ জেকেট আৰু লাইফ বয় দি আমি কেনেকুৱাকৈ আমি উদ্ধাৰ কৰিব পাৰোঁ এই বিষয়ে তেওঁলোকক আমি চমু আভাস দিছোঁ আজি ৰূপহী হাইস্কুলত কৰিছে আজি ৰূপহী হাইস্কুলত কৰিছোঁ আৰু এইটো আমি কৰি থাকোঁ সচৰাচৰ আমি এনেই নদী পৰীয়া কাষতে কৰোঁ এইটো প্ৰগ্ৰেম